नोंथांमोना मिथिगौ पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बोडोलैंड मुभमेंट संगठना बिखेखकरि एनडीएफनि जे इशू जे आरो 2005 सनाव जे समाव एनडीएफआ सिजफायर खालामनानै ओंखारबोदोंमोन बे समनिफ्रायनो जोङो बिथांमोनखौ सहाय मदद होनो थाखाय मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै जोङो दाजादोंमोन आरो दाजानाय हिसाबै जोङो बिथांमोननि थाखाय गोबाव समनिफ्राय सरकारनिसिम मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै मोनसे एडभकेसि ग्रुप हिसाबै संगठन हिसाबै जों गुबुन हारि माहारि प्राय जोंजों जन्म लगननिफ्राय प्राय 56टा संगठना जड़ित जानानै थादोंमोन आरो बे हिसाबै जों खामानिखौ जों मावबोबाय थादोंमन दिनैनि दिनाव जों जुदि बुंनो थाङोबा 27 जानुवारियाव जे थर्ड बड' एकर्ड जालांबाय बे एकर्डआव नेशनल डेमोक्रेटिक फ्रन्टनि मोनब्रै हान्जा जे स्पिड हान्जाजों लोगोसे मोनब्रै हान्जा आरो लोगोसे आबसुआ बे सुक्ति साकार खालामबाय हिसाबाव जिहेतु बे सुक्तिखौ गनायनानै लाबाय एनडीएफआ आरो एनडीएफ हिसाबै दिनै बिथांमोननि संगठन हिसाबै जिहेतु बिथांमोना मोनसे हाथियार हमग्रा संगठनमोन मोनसे आन्डारग्राउन्ड अर्गेनाइजेशनमोन आरो बिथांमोना सुक्ति खालामनाय लोगो लोगो हाथियारखौ सरकारनिसिम गथायनाय लोगो लोगोनो संगठन हिसाबै बिथांमोननि संगठना प्राय डिसबेन्ड जालांबाय नाथाय पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बोडोलैंड मुभमेंट होननाय संगठना हय जों मोनसे एनडीएफनि प्रेसार ग्रुप हिसाबै जों खामानिखौ मावबाय थादोंबाबो जों दासिमबो जों संगठनखौ जों डिजल्भ खालामाखै नाथाय जों दासिमबो जों सिन्था खालामाखै कि जोङो बे संगठन हिसाबै जों दोनबाय थागोन या जोङो उन पर्यायनि थाखाय जोंनि संगठनखौ फोथांनानै जों लाखिगोन बेखौ जों 31 मार्चआव जोंनि मोनसे फाउन्डेसन डे दङ जेराव जों बेखौ गरेस्वराव जों बेखौ खुंगोन बेहायनो जोङो डेलिगेट सेसनाव बे बाथ्राखौ जों रायलायगोन नाथाय दाखालि जा मोनसे गुरुत्तपूर्ण सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिं जादोंमोन बेहाय जों स्पष्टभावे बिटिआर एकर्डखौ जों वेलकाम खालामनाय जाहैदों आरो लोगोसे बे बिटिआर एकर्डखौ तन्न भावे क्लज बाय क्लज द गवर्नमेंट ऑफ इंडिया एंड द गवर्नमेंट ऑफ आसामा जिहेतु बिथांमोना बे सुक्तियाव मोनसे हाइकारकार हिसाबै दंमोन बिथांमोना खालामबोदों क्लज बाय क्लज सुक्तिनि जे दफायै दफा बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनांगोन बेखौ जोङो मोनसे प्रस्ताव हिसाबै जों लादों आरो लोगोसे जोङो फैगौ इ बिटिसिनि जे बिसायख'थि इ बिसायख'थियाव जोङो पूर्ण भावे जॉइंट एक्शन कमिटिया इउपिपिएलखौ जोङो समर्थन होगोन सापर्ट होगोन होननानै जोङो मोनसे इनि रेजुलेसनखौ जों पास खालामनानै लानाय जादों आरो लोगोसे जों ये मोनसे ओपन भावे जोङो जोंनि जे मेम्बार अर्गेनाइजेशनखौ जोङो खावलायदों आरो बेक्ति जों सेन्ट्रेल कन्भेन्सफोरखौ जोङो मोनसे ओपन भावे बिथांमोनखौ जोङो मोनसे डिसिसन लानो होदों जुदि नोंथांमोना इउपिपिएल राजनितिक हान्जायाव जइन खालामोबा जोंहा खुनु संगठन हिसाबै जोंहा खुनु आपत्ति गैया नाथाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिबो लानानै आन्चलिक कमिटिनि स्ट्राक्चार आरो जोंनि संगठन बेबायदिनो सोलिबाय थागोन फैगौ बिटिडि इलेक्शन जोबजासिम जोङो सलायगोन आरो लोगोसे जोङो इउपिपिएलखौ सम्पूर्ण जोङो मदद होनानै बिथांमोनखौ जों पावाराव माबोरै लाबोनो हागोन बेखौ जोङो दाखालि गुवार भावे जों सावरायनाय जादों बेनि थाखाय जों जॉइंट एक्शन कमिटि हिसाबै दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों दिनै उदालगुरियाव गोबां जोंनि साब्रै सेन्ट्रेल कमिटिनि सेन्ट्रेल कनभेनार्सफोरा दिनै जगदान खालामदों बे पर्यायैनो डिस्ट्रिक्ट कमिटिनि किसुमान दैदेनगिरिफोराबो जइन खालामदों आन्चलिक कमिटियाबो जोङो जे एन्टायर बिटिडि एरियायाव जे संगठननि जोंनि किसुमान डिस्ट्रिक्ट आन्चलिकनि दैदेनगिरिफोराबो जइन खालामलांबाय थादों बेहाय खुनु आपत्तिखौ जों होआखै आरो लोगोसे जोङो बिथांमोनखौ जइन खालामनांगौ होननासै बिथांमोनखौ जोङो खावलायदों जाहैबाय दा बे हिसाबै जों खावलायो दिनै दफायै दिनै रायजो राजाखौ आं खावलायो दिनै दफायै जुदि बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौबा दिनै बे एकर्ड खालामग्रा हान्जानि दैदेनगिरिफोरखौ आरो लोगोसे इउपिपिएलखौ देरहासार खालामनानै हरनांगोन मानोबा जि स्टेटासाव बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादों बे एकर्डआ दिनै जों स्टेटहुड मोनाखैबाबो बे मोनसे स्टेटहुडनिख्रुइबो जादा मोनसे रायजोनिख्रुइ बारा मोनसे हमदाखौ जोंनो होनाय जादों बेखौ थन्न'बाबो जों बुंजोबनो हायाबाबो दिनै जि बिटिडिआव जेबायदि सासन सोलिदों ओरैनो पलिटिकल साइन्सआव बुङो राजनितिक माने मा for the people by the people नाथाय जों दिनै नुनो मोनदों बे बिटिसि ओनसोलाव
BPF दला प्राय 15 बोसोर आरो बोसोरनै इन्टारिम हिसाबै बिथाङा बे खुंथायखौ खुंदों जाहैदों नाथाय जों दिनै मोनदों बिथाङा मोनसे ठिका हिसाबै मोनसे कर्परेट हाउस हिसाबै हाग्रामा महिलारि डांगरिया मोनसे साहा बागाननि मोनसे मालिक हिसाबै बे BTC खौ सलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों दिनै साहा बागाननि मालिका मा बुङो बिथांमोना गावनि वार्कारफोरा मा जादों मा जायाखै बिथांमोना खामानिखौ आदाय खालामो हय नाथाय बे वार्कारफोरनि मा दुखुजों दङ बिथांमोना बेखौ माब्लाबा सिन्था खालामा गावसोरनि मुलाम्फा गावसोरनि लाबखौल' नायो बे हिसाबै बिथांमोना मोनसे प्रजेक्ट हिसाबै प्रजेक्ट मेनेजार हिसाबै बे BTC खुंबाय थादों बेनि थाखाय सोलायनांगौ दिनै बिगत भारतवर्ष कंग्रेसआ एराउन्ड 70 years 70 बोसोर भारतखौ सासन खालामबाय नाथाय दिनै जों नुनो मोनबाय दिनै कंग्रेस बादि मोनसे राजनीतिक दलखौ भारतनि रायजो राजाया बिथांमोनखौ बोखारनानै गादिनिफ्राय गारहरबाय आरो लोगोसे NDA गभर्नमेन्ट मदि BJP गभर्नमेन्टखौ लाबोदों बेबायदिनो आं खावलायो हासन चिफ कनभेनर अफ दि जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट हिसाबै दिनै गोदान सरकार लाबोनांगौ दिनै प्रमद बर' बादि मानसिखौ बिराद एफिसियेन्ट लिडार बिथाङा लं रन आबसुखौ मोनसे स्टेजाव लाबोनानै दोनफैदों आरो लोगोसे गोविन्द बसुमतारीमोना मोनसे क्लियार काट मोनसे लिडार बिथांमोनखौ UPPखौ पावाराव लाबोनानै बिथांमोनखौ उन भबिष्यनि आरो लोगोसे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सार्थ पावाराव लाबोनानै BTCनि गादि आरो उनाव BTRनि रायजोखौ खुंनो थाखाय BTRनि जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन खुंनो थाखाय बिथांमोनखौ गादियाव लाबोनानै सहाय खालामनांगौ होननानै आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायो